हिमाचल रायजोनि मानाली होननाय जायगानि मानसिफ्रा गेदेर दुखु आरो दाहायाव दङ। फै जों बिसोरनि लागै आरजजों हेफाजाब होनि। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। जोङो माखासे समनि सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुदों आरो खोनादों रायजोनि गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां दैबानाफोरजों गोबां न' बां नस्थ जालांनाय, खहा जालांनाय आरो गोबां मानसिफोरनि जिउ नस्थ जालांनायफोरखौ जोङो नुदों आरो खोनादों। आंनि अनजाग्राफोर, माखासे समनि सिगां जोंनि हादरनि हिमाचल रायजोनि मानाली होननाय जायगायावबो गिदिर मोनसे घटनाया जादोंमोन। जोङो मिथिगौ हिमाचल रायजोआ मोनसे समायना रायजो, जे रायजोआव गोबां मानसिफ्रा बेरायनो थाखाय फैयो, नायनो थाखाय फैयो। बेयावनि समायना मिथिंगाखौ नायनो मानसिफ्रा बुहुमनि खना खनला जायगाफोरनिफ्राय फैयो। मानोना जों मिथिगौ हिमाचल रायजो आरो बे ओनसोलाव थानाय जायगाया इनायनो नायनो मोजां समायना होननानै जोङो मिथिगौ। नाथाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों माखासे समनि सिगां गोबां अखा हानायनि थाखायनो हिमाचल रायजोनि मानाली होननाय जायगायाव गोबां मानसिफ्रा खस्थ' मोननो गोनां जादोंमोन। गोबां मानसिफोरनि न' बां नस्थ जालांदों, धोन सम्पति नस्थ जालांदों। बिसोर गिदिर मोनसे दुखुआव दङ, दाहायाव दङ। आंनि अनजाग्राफोर, जोङो नुदों गोबां मानसिफोरनि न' बां बायफ्रुनानै थांनाय, न' बां दैजों बुखारनानै लांजानायफोरखौ जोङो नुदों। आंनि अनजाग्राफोर, आङो सानो गोबां हयथ' बेबादि न' लुनो थाखाय गोबां खस्थ' खालामदोंमोन, नाथाय दसेयावनो गासैबो नस्थ जालांदों। बेनिखायनो फै जोङो बिथांमोननि लागै प्रार्थनाजों जोङो हेफाजाब होनि। दा आंनि अनजाग्राफोर, मिथिंगाया जोंनो मिथिहोदों थारैनो जिसु ख्रिस्टनि फैनाया खाथि जाबाय। जिसु ख्रिस्टआ जोबनाय मुगाखौ लानानै बेफोरखौनो बुंदोंमोन। बेनिखायनो फै जोङो उन्दुनानै थायालाबा जोङो जोंनि मेगनफोरखौ जोङो खेवनि आरो जोङो जेब्लायबो अरायबो गावनि जिबननि लागै, न'खरनि लागै प्रार्थनायाव जोङो सिरि मोननानै थानि। मानोना आंनि अनजाग्राफोर, बे बुहुमनि मुस्रिया सानसे गोमोरलांगोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों बे बुहुमनि गासैबो दंनाय मानिया सानसे गोमोरलांगोन, नस्थ जालांगोन। बे बुहुमनि जेबो मुवाया अरायनि थाखाय नङा। थेवबो जोङो गोबां समाव बे बुहुमनि मुवाफोरखौ लानानै दुगा जायो, देरगायो आरो जोङो गोथां इसोरखौ जोङो नेवसिनानै जोङो थाङो। बेनिखायनो ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बे मुगाया गोसोबादि मावनायनि सम नङा, नाथाय जोङो इसोरनियाव नांथाबनानै थानायनि सम। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बेबायदिनो बुंदों। 1 ज'हननि बिलाइ 2 अध्याय 17 पदनाव इसोरनि गोथां रावा बेबादि बुंदों। बाइबेला होनो संसार आरो बेयावनि समायनाया जोबलांगोन, नाथाय इसोरनि इसा जानायखौ खालामग्राया जोबथाराजासे थागोन। जोङो जाय संसारखौ जोङो नायनानै रंजानाय मोनो, जोङो बे संसारनि दंनायफोरखौ लानानै समाव जोङो दुगा जायो, गोथां इसोरखौ जोङो बावनानै थाङो। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, गोथार बाइबेला बुंदों बे संसारनि गासैबो दंनाय मानिया सानसे जोबनानै थांगोन, गोमोरलांगोन। नाथाय जायहा इसोरनि इसायाव थायो, इसोरनि लुबैनाय बायदि मावो, बे मानसिया अरायबो गोथाङैनो थागोन। इसोरनि गोथां रावा बुंदों। जोङो थारैनो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय आरो खोनाबाय बुहुमनि खना खनला गोबां मानसिफ्रा सैनांनायाव दङ। रायजोनि गोबां जायगाफ्राव मानसिफ्रा दैबानाफोरजों, बांग्रिंफोरजों
बेमारफोरजों अभाब आरो आंखालजों थैलांगासिनो दङ। बेनिखायनो फै जोङो सिरि मोननानै